Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे दोखो बरायहरनाय थाबावबाय। थ' लोगोफोर नोगोद गरम जागासिनो माथो इउटुबाव बड' हान्टारा माथो बड' हान्टारखौ बुहुत माबा माबिसो खोनालांबाय आं। बड' हान्टार आरो दैमु बसुमतारीखौ गासिबो मिथिगासिनो र' बिसिनि खोथाफोरखौ। बे बड' हान्टार आरो दैमु बसुमतारीया सायावल'सो मोजांलै मिथिबाय। सायावल'सो मोजां बिसोरो। बड' हान्टारखौथ' माबा सिख्लाफोरजोंसो सिख्लाफोरजोंल' थायो होननाय खोनादों माथो। आरो दैमुआखौथ' हिन्जाव खारजानाय माबा होनजानायसो खोनालायबाय आं। मानोबा खारजाखो बेबा हिन्जावखौबा गरम बाराद्रायदां माबाया दैमु बसुमतारीया बेनिनो खारजाबाय बियो साला सुवादा। नायनि र' प्रबिन बर'आ मा बुंदों। ओमफ्राय नोंसोरबो आंनि फेन्सआ बिसोरनियाव गाज्रि कमेन्ट हर ओमफ्राय बिसोरनियाबो आंखौ हरो नालाय नोंसोरबो आंनि फेन्सब्ला मानिया नोंसोर बिसोरनियाव आंखौ रस बनायबा नोंसोरबो गाज्रि कमेन्ट हरबानो जाबाय। बेनो बारा गाज्रिद्रायबो नङा। सिन्था खालामनाङा ब्र' प्रबिन भाई नोंजों फुल सापर्ट दं जों मिथिबाय। मा कमेन्टल' भिडिअ बानायबावगोनसो आङो सिन्था खालामनाङा। बे सनजिल ओमफ्राय सनजिलाथ' मोनसेल'सो बनायदों आंनि बागै थ' नोंखौ आं बिदि भिडिअ बनायनो सानाखै मिथिबायना नों सासे गुन्दा टाइपनि सिख्लाफोरजोंल' सापर्ट ओमफ्राय हौवासाफोरजों सापर्ट गैया बेनो नोंनि फारसे नोङो बेबायदि आंखौ रस बनाया होननानै बनायबाय स' बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बनायनाय जाबाय। आरो थ' बड' हान्टारनि नामा जाहैबाय रियेल नामा सनजिल। बड' हान्टारा एसे गुन्दा टाइपनिनो मानसिया नोंखागौबो दां नोंनायालाय। नुनायावल'सो मोजां बे मानसिया सिङाव दे बिराद गुन्दा टाइपनिखा मिथिखायो आंबो एसे। सिख्लाफोरजोंल' सापर्ट दङ सिख्लाफोरजोंल' सिथाब। फार्स्टआव आङो बड' हान्टारखौ बुंग्रोगोन बेनि नामा सनजिल हान्टार बेयो जाबाय भैरबकुन्दनि। फार्स्टआव सनजिलखौ बुंग्रोनोसै आंखौ बियो आंनि स्टेटास होनाय भिडिअखौ सेभ खालामो। थ' सेभ खालामनानै हरबाय आंनो बे वाट्सएप स्ट'राव नोङो सोरजोंबा रस भिडिअ बनायजागोन होननानै हरबाय बियो। बड' हान्टारा मा सालु हायथानो उदलालानो बे बेलेगनियाव गावहासो सोरजोंबा रस खालामजागोन होननानै बुंहरदोंमोन प्रबिन बर'खौ। दा गावनो रस खालामबाय आरोना जिबायदि सालु बियो हायथाथा गुन्दादानो। स' नोंल'सोमोन बेयो आं मिथियामोन नोंखौ मोजांसो सानदोंमोन मिथिबायना। वाट्सएप स्टेटास होनायखौ आंखौ रस बनायबा आङो गोगोम जोङो बा नोङो कलबो रिसिभ खालामाखै आङो कल हरदोंमोन नोङो रिसिभ खालामाखै बेयावनो आं बे भिडिअखौ बनायनाय जादों। नों प्रबिन बर' भाइया बड' हान्टारखौ मोजां साननानै वाट्सएप लिस्टआव दोनदोंमोननो। थ' सायावल'सो मोजां ना बेथ' गुन्दा टाइपखा मानसिया एसे। थ' बिदिनो प्रबिन बर'आ बोरैबा स्टेटास होफ्लांबायदां माखौबा बेयावनो लानानै डाइरेक्ट होबाय बियो आसोला सानसेयावनो। ओरैनोलाय भिडिअआ रस्टिं बानायथावना नंखायामोन होमबाबो होना होबाय बियो जाम्बाया। रस्टार सानबाय गावखौनो बिराद बर' हारिनि गिदिर रस्टार सानदों बियो। जाम्बाबा उदलालानो खेला। दाखालि भाइरेल जानाय आंनिफ्रायल'सो सोरखौबा आंल'सो सापर्ट दंमोन माथो नों। औथ' आरो दाख्लै बावै प्रबिन बर'नि भिडिअ भाइरेल जानायाव बड' हान्टारा प्रबिन बर'जोंसो सापर्ट दंमोन। दा मा जाखो नै बड' हान्टारा दैमुखौबो जावबावदोंसोमोन बियो। दा दैमुजोंनो लोगो जाबावबायसो बियो। दैमुखौ लोगो हमहैबावबाय। देन्जार सालुलै बे मानसिया गुन्दाबो गुन्दा सालुबो सालु केला। आरो गावआनो बुंखादोंमोन आं नोंखौ रस बनाया होननानै सोरदोबासो बनायजागोन नोङो दान होननानै बुंदों मिथिबायना। रावबो सेभ खालामनानै आंनि रस भिडिअखौ बनायाखै नोंसो सेभ बनायनानै नोंसो सेयार खालामनानै नोंसो भाइरेल खालामदों मिथिबायना आंनि बे भिडिअखौ। आरो आङो बड' हान्टार ना मा होनो खिथु सोलाग्रा बियो मा होनोमोनलाय हिनजावफोरनि सिङाव थाग्रा जेनेबा हिनजावफोरखौल' सापर्ट खालामग्रा हौवासाफोरखौ थैनोबो सापर्ट खालामा बे बड' हान्टार चेनेला मिथिबायना। ओमफ्राय दा लोगोफोर बड' हान्टारनि आखलखौ माबायदि दिनै प्रबिन बर'आ खिन्थाजोब्बाय आरोना जिबायदि आखल बेना हिनजावफोरजोंल' सिथाबनो मानसियानो हिनजाव गुन्दाखादां एसे नायनाव मिथिखायो। आरो हौवाफोरजोंथ' सापर्ट होग्रा नंखाया बेयो हायथाथानो खेला। आरो नोङो आंखौ दाथ' भिडिअ नायनानै बनायनोबो हानाय ज' भिडिअ बनायबा आरो खनसे नोंखौ रिप्लाय होफिनगोन मिथिबायना। खनसे रिप्लाय होगोन हिनजावनि बागै नोंनि जिएफनि बागै बनायगोन आं सब नोंनि खोथा मिथिना। प्रबिन भाई मिथिबायना रिप्लाय होबानो जाबाय बेखौ। बे रिप्लाय होआबाबो नों होबानो जाबाय बिनि आखलखौ जोंबो मिथिनांगोन ना। बिनि हिनजावनि बागैनि खोथाखौ जोंथ' मिथियाना जोंथ' मिथिनो लुगैना होबानो जाबाय प्रबिन भाई नोंजों फुल सापर्ट दं हो सिन्था खालामनाङा। दैमु बसुमतारी दैमु दा बसुमतारी केस होनो ओंखारदों आंखौ जेनेबा बे दैमुआ फाग्ला जाबाय नामा इउटुबाव बिदि नांलायनानै केस होनो फाग्ला। माथो दानाबा दैमु बसुमतारीया माथो प्रबिन बर'खौ केससो होनो ओंखारलायबायनो माथो।
गावसोरनो साला रस्टिं बानायग्रोगोन ओमफ्राय रस्ट रायजाबाथाय उल्था केस होनो ओंखारगोन गिखबरसो नामा बिसोरलाय साला गावसोरनो रस्टिं बानायना लाग्रोयो ना ओमफ्राय ना हिनजावनि खोथा बुंदोंमोन आङो खारनायनि हिनजाव खारबायमोन ना दैमु बसुमतारी ना हिनजाव खारजाबायनो आंथ' मिथिबावानोमोन बे हिनजाव दंना मा दं हिनजाव खारजाबावबायनो आयु मानि थाखायबा खारजाखो बेबा दैमुना आखला एसे मोजां नंखायाना बिनि खारजादों बे आरोना डाइभर्स जालायलायबायना हिनजावा जेनेबा बिथिं हिनजावदोबो माहाय माबाफोर जालायलायदोंबा आंनिबो दाय जागोन बेनिखायनो आं बारा बुंला कल रेकर्डखौ खोनासंगोन नोंसोरो खोनासंबानो जाबाय आरोना नोङो बेखौ बुंग्रो एलबाम लानायनि क्लिपखौ नों महा मोननानै नोङो बिदि बुङामोन बिनि थाखाय आं बुंनाय जाबाय दा नों उन सिगां बाथ्राखौ सानाखै दा बाहाय बेयो जाबाय बेयो मिथिबाय नों आंनि हिनजाव खारनाय खारैखौ जेबो मिथिबायना नों जेराव थांनो लुबैदों दा बानायना ला ओमफ्राय नों बेथ' रौतानि मिथिबायना बेयाव गासिबो जोंहा डाइभर्स जानायनि लेखा फरा लिरनाय दंखायो बेफोरखौ बाद दे आंबोथ' मोनदोंना न'निफ्राय मोनदोंना आंबोथ' न'निफ्राय मोनदोंना रौतानो होनांगौ आंथ' बेखौ फेसबुकाव बुङाखै माबा बुङाखै नों वाट्सएपनिफ्राय सेभ खालामनानै मानो होनांगौ बिनि थाखायसो आङो रागा जोंना दङ बुंनो होननानै बुंबावाखैसो आङो बिनि थाखायसो नों महानिफ्राय मोननानै बे एलबामनि मानो बुंनांगौ बेखौ जाबाय थ' लोगोफोर आं बे ससेयावनो फोजोबनाय जाबाय नोंसोर एदो रियेल भिडिअखौ नायनोबा आं दा लिंकआव होनानै दोनगोन नायबानो जाबाय नोंसोरो डिसक्रिपसनाव थ' दैमुजों बर' हान्टारजों मा मोनखो गावसोरखौनो बिसोर सानैया गावसोरखौनो बड'लेण्डनि टपार रस्टार सानबाय नामा बिसोरलाय आसखानो जानला मोनला भाइरेल नङि भिडिअखौबो रस्टिं बानायनाय नङिखौबो नंगौ माबायदिलै नोंसोर बायदि मोनबा केला भिडिअ बानायलामोनलै आं इउटुबाव नोंसोर बायदिया गारदो मिथिबाय इउटुबाव भिडिअ बानायनायखौ आसखा भाइरेल नङि भिडिअखौबो बानायनाय रस्टिं बानायथावि भिडिअखौबो रस्टिं बानायनाय फाल्थु माथो बर' हान्टाराव थेख्ला ख्लानो बिराद दुगायानो जाहैबाय बियो थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाबोनफोर मिथिनो हागौ होनदां बर' हान्टारनि गार्लफ्रेन्डनि बागै खोथाखौ थ' प्रबिन बर'आ खिन्थाबानो जाबाय थ' लोगोफोर बाय एसेयावनो दोनथ'बाय